सिमबो खुलुमबाय जोङो खुंग्रिं जौगाखां आफाद आरो जोंहा खुंग्रिं फरेस्ट रेन्ज जोङो जथायै बुहुमनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बिफां गायनाय जे हाबाफारि जों बेखौ दिनैहाय जोंनि खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय गोजाम आवजार बाजार बे आवजार हाथायाव जोङो बे बिफां गायनायखौ खालामदों आरो जोङो आसा आरो मिजिं खालामदों बे बिफां गायनाया निश्चय सानसे जोंनि थाखाय मोनसे धोन जानानै थागोन जों बेखौ गिबियाव मिजिं खालामदों दा बाहायनो जोंहा खुंग्रिं फरेस्ट रेन्जनि जा रेन्जार दङ बीर बाहादुर महर बिथां जोंनिनो गोदानै जोंहा रेन्जार महरै नुजाफैनाय जा करेन्द्र नार्जारी बिथां जोंनि खुंग्रिं जौगाखां आफादनि गासैबो दैदेनगिरिफोर जोंहा फरेस्टनि स्टाफ बिथांमोन ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहाय बाहागो लादों आरो जोंनि आसा आरो मिजिङा बे जाहाथे दिनैहाय बुहुमा मोनसे दुंखावनाय थासारिजों दिनै जोङो भुगिनांगासिनो दङ दा बे दुंखावनाय थासारिखौ जोङो बोरैहाय गैया खालामनो हायो आरो जोङो मुलुगखौ बोरै सोमखोर लाखिनो हायो जोंनि ओनसोलखौ बोरै सोमखोर लाखिनो हायो जोंनि गामिखौ बोरै सोमखोर लाखिनो हायो बे थांखि आरो नोजोरजोंनो जों बे खामानिखौ मावबाय थादों आरो नङाबा जों दिनैहाय नुबाय मोनसे समाव एसिया महादेशनि गेजेरावनो जोंनि बे ओनसोला एखे बिराद मुंदांखामोन दिनै बे मुंदांखा ओनसोलाबो दिनै जोबस्रांनो थांगासिनो दङ दिनै गोबां जोङो दंफां दानफायगासिनो दङ दा बाथ्रायाव दङ फांसे दंफां दानोबा फांबा दंफां गाय नाथाय जों दाबो बे खामानिखौ मावनो हायाखै दा बेनिखायनो जोंनि हास्थायनाय आरो लुबैनाय आरो जोंनि मिजिङा बे जाहाथे जोङो मुलुगखौ सोमखोर खालामनो थाखाय जों नाजानांगोन आरो बयबो जाहाथे मुलुगनि सुबुंफ्रा जेरैबायदि दा दंफां गायनायाव मोनसे जावरिखांनाय फैदों जोंनि ओनसोलावबो बेबायदि मोनसे जावरिखांनाय निश्चय फैनांगोन आरो जोङो इयुनाव जोङो मिथिंगाजों मानसिजों जेरैबायदि गोथौ सोमोन्दो दङ बेखौ जों लाखिलांनांगोन दा बेनिखायनो जोङो खुंग्रिं डेभेलपमेन्ट कमिटिया मोनसे थांखि लादों जे ओनसोलाव जेसेबां हा खालि दङ बे हा खालिफ्राव दंफां गायनांगौ गामिफ्राव जेसेबां हा खालि दङ बेफ्राव दंफां गायनांगौ गामिनि लामा लामा जाहाथे दंफां गायनांगौ आरो बे दंफाङा जुदि थांनानै थायो बियो जोङो 5 बोसोर 10 बोसोरनि उनाव जों मोनसे बिनिफ्राय मोजां मोनसे इनकाम जानो हागोन इनकाम जोङो खालामनो हागोन दा बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनैहाय रायजो राजाफोरखौ खावलायगोन गामियारिनि जोंनि सुबुंफोरखौ खावलायगोन जाहाथे साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे दंफां गायो जोंनि मुलुगखौ जोंनि ओनसोलखौ जोंनि गामिखौ जाहाथे सोमखोर खालामनायाव बयबो बाहागो लागोन बेखिनिखौ मिजिं खालामबाय आरो जोंनि बे हाबाफारिखौ जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाया मोजां नोजोर लाखिगोन जोंनि नैबे गायनाया जाहाथे 100% थाङो बिनि थाखाय जोङो निश्चय जोथोन लानांगोन आरो आङो हाग्रा बिफाननि मावख'गोरा बिथांमोनखौ खावलायगोन रेन्जार बिथांखौ खावलायगोन जोंनि डिअ बिथांखौ खावलायगोन आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बे दंफां गायनायखौ जाहाथे जथ्न' लानांगोन बेरानि बेबस्था बिनि थाखाय नोंथांमोना निश्चय खालामनो हानांगोन अब्ला जोङो निश्चय जोङो बे दंफांखौ फोथांनो हागोन आरो इयुनाव जों माबा मोनसे मोजां मोनसे थासारि जों मोननो हागोन जों बेखौ मिजिं खालामो गोजोन्थों।